जाय बिथांमोना बेयाव मोसानानै बबेबा मोनसे आजिखालि इन्डियान आइडल बा बड'लेण्ड लगायनोसै याव लगायनोसै हेरे याव लगायनो इखौ मबाइलखौ लगायनो गोलाव जानायनि हर याव लगायनोसै होमबासो गोलाव नुगोनलाय हायो हाय चुम्मा मुआ मुआ दे जों मेलायाव थांनो ओंखारबाय होन जा फुजायाव जुलाफि जाहैनोसै जा फुजायाव जुलाफि जाहैनोसै हिमानसिजों आंजों मामाबो थांगोन आयं बोराया लांगोन जोंखौ नुदोंना नुवाखै जोंखौ नुदोंलै थुइथा Itu sama margar Coba, खुलुमदोंना नुवाखै आइथिंफोरखौ नुवाखै नुदों हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो माबा मेला नायनो थांगासिनो जोंनि गामि खाथियावनो माबा जायो आरो लोखि फुजा क'क्राझारियाव बोसोरै जायोमोन जानाया थांनाय बोसोरावथ' जायासै ओमफ्राय बै बोसोरावबो कर'नानि थाखाय जाखायासै नालाय ओमफ्राय देग्लाय जादों आरो बिराद मानसिफोर थांखादों मेला नुयिया गोबाव मानि जाबाय नालाय बयबो नायनो लुबैयो एक्साइटेड जानानै दं बेनिखायनो बिराद थांदों आरोना ओमफ्राय जोंबो थांगासिनो मोनाबाय जोंथ' दहाय सानावनो थांनो गोसोमोन नाथायबा जाग'वासै जोंना नैबे मुथुनि थाखायनो जायासै मुथुआ जेरावखि थाङा मानो बियो थाब फैनो रोङा बिराद लेटआ बियो 5टासोआव मोनफैगोन होनबा बियो 8टासो जाखायो ओमफ्राय बिदिनो जाबाय आरोना दिनबो माथो खालामनो उपाय नाय ओमफ्राय दा मोनागुना थांनानै मोनागुना भिडिअ लालांसै नोंथांमोननोबो जोंनि गामि खाथिनि मेलाया माबायदि जादों एसे देखायलांसै जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय एसे खोमसि खोमला जासिगोन आरो खोमसि खोमलाबाबो नायसारबानो जाबाय मोजां मोजां मोसानायबो होयोमोन होनायालाय देग्लायसो माबायदि जागोन बेखौथ' मिथिला ओमफ्रायो पर्दाफोरबो देखायो आरोना लास्टथारावहाय नाथायबा जों बेसेबांसेबां टाइमसिम थानाय जानाय नङादां गोबाव जागोन बेनिखायनो बारा गोबाव नाया आरो जोङो जाखिनि नायो बेखिनिखौनो नोंथांमोननोबो देखायलांगोन थुदो बिदिब्लालाय नायलांबाय थादो मेलायाव मा मा बायगोन बेखौबो एसे देखायनोसै र' ओमफ्राय नै हिमानसि बिमायासो मा बायगोनथाय मेलायाव हिमानसिया मा बायगोन हो याव मा बायगोनलै नोङो हिमानसि जोङो मेलायाव मोनफैबाय ओमफ्राय बारा गोजान नंथाराना जे खाथिखासो आधा किल'मिटारबो नङादां न' मथो मानो आधा किल'मिटार नङा 2 किल'मिटार जायो लोगोफोर आंजों लोगोसे Tôi nụ đang sửa cơ Má thằng nào Đôi thằng này à Đôi thằng này à Phê Nâng thay lăng đơ Đã đơn này cái nàng phê नै जोंहा फुजा नायनो फैनाया फार्स्टआवनो मैगं खरस खालामग्रोनोसै संसार जानाय मानसि नालाय एसे मोनथियो मा मा नांगौ मा मा नाङा न'खराव मा दं मा गैया एसे मोनथियो ओमफ्राय दा जोंना मैगं थाइगंबो जोबजोबना दं नालाय ओमफ्रायो एसे मैगं थाइगं बायग्रोना लानोसै आरो आलुबो गैया आलु सेरनै लानोसै ओमफ्रायो दुन्दिया थास' दे आरो माखौ लायो फुलकबि लानोसै फुलकबि होबे होबे साफायाबा होबे नै दुकानिफोरा अबेबा गामिनि जाखो दुकानियाबा सोमलेगरिनिसो दे हरसाबदो होनबालाय हाग्राबारि जाबाय दांनो हायाखै जोंहा दाबो
खैथा उथिगोनहाय खैथा उथिगोन हा 6टा नामावसो दां हा गिदिरखौ जाबाय मनिया आंखौ देखायनाब्रा है मानु साइ लाजिलायबालाय जालाहाय बे उथिस्राबाय हनै फान्थावा बेसे 20 थाखा बे माबायाव केजियाव दे हरदो नै फान्थाव लानोसै जाहा दे गोरलै गोरलैखौ बासिना हो बेलाथियालाय न'नि ना मानि बेलाथियाबो माबा बायस'नायसो मुलाफोरालाय मानि मुलाया बोरिगामिनि बोरिगामिनि बायस'नाय मैथाया जामफ्रावफ्रावथार माथो इयो उथिजोबस्रासिगोनदां नामावगोनसो नै मानसि गारि 20 थाखा दं बहा 30 जोङो मैगं खरस खालामखांबाय ओमफ्राय खरस खालामखांनानै हाबहैबाय आरोना नै मेलायावहाय मेलायाव जोंना थांनाया टाइमा जायाखै जों थांनाय टाइमाव बारा मानसि जायाखै माने जादों जोङो बांद्राय मानसि गेजेरावनो थाबायनो मानो गथ' लानानै डिस्टार्ब जायो मायो होननानै थांखायाखै आरोना बेनि मेलाया बांसिन बेलासे समाव बांसिन जायो ओमफ्राय आरो इथिंजाय माबानि मोनानि ओंखाम मैगं जाखांनानै बांसिन जायो आरो मानसिफोरा ज' जाजायनो ओमफ्राय जोंना दा माबायावसो थांदों नालाय जोङो 5टासोआव थांदोंमोन ओमफ्राय 7टासोआव बेरायनाय जादों आरो बेखिनि समावथ' मानसि जाखायाना मा लाबोखो आरो मानसिया नोङो लाबोनाबालाय मना लाबोनांगौमोन नोङो आलाय खनसे बेयाव थांलाय पिसरलम पिसरलम हा जानानै एटा खायसाबो हा ओइ खोजा दखानिखौबो देखायनांगोन ना किबाय ताको आच्छा बिसोर बहा थांखो मिनि गजा थुदो पिसरलम हा मेला नाय फैदो जमा थार माथो दे फोरोसले इसोरो जाथ'बाय ओइ नाति मा चाइनिज ओमफ्राय बिनि मेलायाव मा फानदों नै एसे देखायबाय आङो बे माबाफोरखौ खिराफोरखौ एसे फसायनायालाय दाम मानि खिरायाबो ओमफ्रायो मा मोनसेखौ लागोन जादों र' नायनि लांनायाथ' लांगोन आङो मोनसे मेलानि नामावहाय नायग्रोजोबनानै लानोसै आरो ओमफ्राय नैबे रेड कालारखौ जोंहा बिजावजालिया बुंदों आरो नै बियो नोंजों समायगोन लानोबाला होननानै ओमफ्राय आङो समायमारगोनदांहाय रेड कालारनि माबाफोरजों दख'नाफोरजों होननानै गानना नायदों आरो ओमफ्राय नै बेबायदि नुबाय आंखौ गानना नायनायाव ओमफ्राय मुथुआ फसायाखैनो आरो खिराखौ ओमफ्राय आरो बिजावजालिया होनदों है मोजांसो नुदों लानोबा लास्रादों नोङो बिदिना ओमफ्राय आं है लास्रानोसै होननानै लानाय जाबाय आरोना माबायावहाय 150 बिदोंमोन बिनियालाय ओमफ्राय आं 150 होआसै 10 टाकाल' खमायबाय 140 लाबाय आरो मालाय खमायथारानो
माथो खालामनो आरोना खमायथारिखौलाय होनदो Anjana, ready dong na? Anjana, coba. Deh. Malah apa saja nasang? Habis udah ngorder nang, habis. Habis udah nang lewat. ओमफ्राय जोंहा माबायाव लोखि फुजायाव लोखिनि नैबे माबाखौ मुर्ति फट'खौ गोदान होनो नागिरदोंमोन एसे गाज्रि जानायखाय ओमफ्राय फुजाखौनो बावखांलायलांबायसो गोदान होनो मोनासै ओमफ्राय बे जोङो फुजा थांनायाव मोजां नुनायखाय बायनानै लाबोखाबाय नै आहा बेखौसो बायदोहाय फिसालाखौ जा मोजां नुनायखाय आङो आयो बाबा सना अन्थाव बाथावनो होननानै बायनानै लाबोबाय बेबो 50 टाका लबावसो 50 टाकायावनो बायनानै मोनदों आङो सासे बाबा सना सारजोब्बाय थयाव जायसै जाहा ओमफ्राय नैबे आगैमोना मोसानोसो फैदों ना मादोंमोनथाय ओमफ्राय आंखौ फुजायाव लोगो मोननानै माथो होबाय आरो आंनि साबस्क्राइबारनो बारा गोजाननिबो नङा गामि खाथिनिनो ओमफ्रायो फट' लानोबो लिंदों आरोना आंखौ बिदि आंनि साबस्क्राइबारफोरा बहाबा लोगो मोननानै माथोबाथाय आहाबो बिराद मोजां मोनथारो आरो फट' लानो लिंबाथाय मोजांसिनसो मोनो आंबो ओमफ्राय लानाय जाबाय आरोना फट'फोरखौ ओमफ्राय आंबो एसे आंनि माबायावहाय मेम'रि दोननो लुगैयो नालाय भिडिअफोराव ओमफ्राय एसे भिडिअ लाफानाय जाबाय आरो आगैमोनखौ जोंना मेला नायनाया जोबनायनि लामायाव फैबाय ओमफ्राय दायो जोङो एसे जालुनोबो लुगैयो नालाय मेलाफोराव थांबा न' लोगोफोर ओमफ्राय नै माबा जाबाय आरोना साव जायोआथ' बिराद गोबाव जाबायमोन आङो ओमफ्राय दिनै मेलानि नामावहाय खेबसे जास्रानोसै होननानै जानाय जाबाय हिमानसियाबो गोथाव मोनदों ना मादों खुगा खैलिं जाजासे जाथारदों आरोना हिमानसियाबो Kelasnya 30 taka. Ini nama Tamang le. Tamang. Sini. Ang sungkur mule. Sungkur. Ini number. Ini number. Itu yang beli kan enggak? Isi sandi, onda sandi. Hei, Tamang itu kan oleh. Aku sama mama ai. Julapi. Nayo deh. Nayo. Subscriber nunggulah nonga. Sempur fungbai. Sempur bai maba. Sase mana mule? Kirim sawi. Saya kasih orang restu lah. Akademi ukuran re. Mula paranya. नै हाय मेथाइफोरा गोथाव-गोथावथार जा गोथाव-गोथाव नुनायखाय आङो भिडिअ लादोंमोन आरो ओमफ्राय माबाया बे मेथाइ दुकाननिया आबौआ हनै बियो आंखौ बुंदों आरो आंनि गोथाव-गोथाव मेथाइखौ भिडिअ लादो नोङो आबै इदि होननानै होनदोंमोन ओमफ्राय मालाय आबौआ रायज्लायसोदोंमोन बिथिंजाय गित दामबाय थादोंना मोसादो मादो ओमफ्राय कपिराइट जाथावना आरोना गिता आंनि मथेब्ला बिनिखायनो आङो मिउट खालामनानै होबाय आं रायलायनानै होबाय ओमफ्राय नै फैनाय समाव जाहा गयबो जालुनो लुगैयो नालाय ओमफ्राय मिटापान जानोसै होननानै बे बायनाय जाबाय आरो ओमफ्राय आयु ओमफ्राय मा होसोदो गिलु बालुसो नुबाय आङो नुनानैनो ओमफ्राय नै बियो जोंनि गामिनिनो बिजावजालि जायो मालाय बिसाबो फुजा नायनो थांदो दासो थांदो बिस्रा जोंहा फैनायनि समानो जाबाय ओमफ्राय नै बेबो ओइ खाथिनिनोहाय सिनाखि गोजा आहा सिनाखि नुनायफोरखौ भिडिअ लाखायो नालाय ओमफ्राय एसे भिडिअ लाजोबदों आरोना गासैखौबो फुजाखौथ' जोङो नायखांबाय ओमफ्राय जोङो गारिखौ एसे गोजानाव गालांदोंमोन नालाय ससेखिनिखौ थाबायनानै थांदों ओमफ्राय बे थाबायना थांनाय खिनिया अन्थाइ रग' दोंसोयोमोन आरो लामाया ओमफ्राय लामायाबो अखा हानायजों लाबजों बारा थिग नङा
ओमफ्राय आरो फुजा थिलियावबो बारा थिग नंखाया नालाय अखा हानायनि माबा मा होनो जायगाफोरा बारा थिग जाखाया ओमफ्राय थाबायनायावनो अनजिनि सेन्देला द्लाब गुगास्राबाय आरो उपाय गैया माथो खालामनो बारा दाम गोसानिबो सेन्देल गानखाया नालाय अनजिया एसे दाम खमनि गानो ओमफ्राय गुगाबाय आरो माथो खालामबावनो ओमफ्राय बेखौनो आथा सिथाबना गानबावगोनसो दे बे अनजिया गाज्जासो ओमफ्राय संसार जानायनिबो खोथा थायो नालाय बायदिसिना बायनानै जोंना मना भर्ति जाबोबाय मैगं थाइगं हे आरो हिमानसिनि गेलेनाय हे माहे इदिनो भर्ति जाबोबाय आरो आङो जि रायलायखादोंमोन माने मेथाइ दामदोंना मोसानाया बेयो खोनाफैबावदों आरो इयावबो गोसाहैनो ओमफ्राय कपिराइट जाजानो गिनानै आङो मिउट खालामना होनानै बेबायदि रायलायनानै होबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैगोन जुदि आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो दे बिदिब्ला बाय बाय